बे समाव जों मोनसे खौरां लानानै फैदों आरो बे खौराङानो जाहैबाय मोनसे सिखावनि खौरां आरो जाय सिखावनि बाथ्राखौ खोनासंब्ला आसरित जागोन मानोना बे बाराव लहानि गंसे दालांखौनो खावना लाना थांबाय सिखावा आरो बे जाथाय बहा जादों नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन गासै 6000 केजि लिरथायनि गंसे दालांखौनो सिखावा खावना लानानै थांदों जाय सिखाव खावनाय जाथायखौ खोनाब्ला नोंथांमोना आसरित जानो हागौ हरसेनि गेजेरावनो 6000 केजि लहानि दालांखौ खावनानै लाना थांदों आरो लहानि गेलेरा गासै 6000 केजि दंमोन आरो बे 6000 केजि दालांखौनो हरसेनि गेजेरावनो सिखावफ्रा खावना लानानै थांदों आरो गासै 90 फुट गोलाव दालांखौ सिगाङावनो गेस काटारजों सिखावा हास'दोंमोन आरो गासैबो दालांखौ हास'जोबनानै ट्राकआव दिखोना लाना थांजोबो आरो बे जाथायानो जादों मुम्बाइनि सोनाब मालादायाव आरो बे मालादानिनो मोनसे थांलाय फैलायनि गंसे दालांमोन आरो बे दालांखौनो बानायदोंमोन आदानि ग्रुपआ आरो दालां सिखाव खावनायाव लोब्बा थानाय 4 सिखावखौ मुम्बाइ पुलिस बिफाना खानोबो हाबाय जों फोरमायदि मालाब्लाबो खोनाफेरै नुफेरै बे जाथाया बुंब्लाबो गोरोन्थि जाया होननानै मानोना लहानि दालांखौनो सिखावा खावना लांजोबदों नैबे दालाङानो खमैबो 6000 केजि गिलिरनि दालांमोन आरो नैबे दालाङानो सिखावा हरसेनि गेजेराव खावना लांनाय दालाङा आरो हरसेनि गेजेरावनो खावना लाना थांदोंमोन 6000 केजिनि दालांखौ आरो बे दालाङानो मुम्बाइ सोनाब मालादानिमोन गेस काटारजों हरसेनि गेजेरावनो थुख्रा थुख्रि खालामनानै ट्राकआव खावना लाना थाङो आरो बे दालांखौ आदानि ग्रुपआ बानायदोंमोन आरो दालां सिखाव खावनाय लोब्बा थानाय गासै 4 सिखावखौ एबा दुथांफोरखौ पुलिस बिफाना खाबाय होननानै मिन्थिना मोननाय जादों फिन फोरमायबावोदि मुम्बाइनि मालादानि गंसे 6000 केजि लिरथायनि लहानि दालांखौ सिखावफोरा हरसेनि गेजेरावनो खावना लांनाय जाथाया मुम्बाइ नाङैनो सावरायजानाय जाथाय जादों थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन